सिख्लाफोराल' रिल बानायनो हायो नामा? जों बुरिफ्राबो गोहो दङ। कनजिता दैदेन आरो दैदेननि हिन्जाव आरो कनजितानि हौवा ससियेल मिडियायाव दा ट्रेन्डिंआव सोलिबाय थानाय किसुमान कन्ट्रभार्सिफोरा बेफोरनि जिम्मेदारिया सोर? बेफोरनि जिम्मेदारिया सोर? बेफोरनि जिम्मेदारिया जों जाम्बा जों जागासिनो दङ। बिसोर जाम्बा नङा, बिसोर सियान। बिसोरो सियानखायनो दिनैसिमबो बेफोरबायदि खालायनानै जौगागासिनो दङ। खुलुमबाय रायजो राजा नोंथां आंनि नायगिरि बिथांमोन। भिडिअआ एसे आलदा जागोन दिनैनि आपडेटआ। कनजिता आरो कनजितानि फिसाय हौवा हिन्जावखौ लानानै कन्ट्रभार्सिया सोलिगासिनोमोन। दा मोजां जाफिनबाय, बिसोरखौ जों बुंनांगौ खोथा गैलायला। बिसोरनि मोजां मोनलायनाया ओरैबायदि दानो नांलायगोन दानो अनलायगोन, थिगानो दोङो। बेफोरबायदिसो जानांगौ। मानो होनबा मोजां मोनलायनायजों बुदलायनायजों मालाबाबो एगेन्स्ट जाना थानाङा सोरजोंबा। नों दिनै नांलायदो बर' फिसासो, बर'जों बर'सो नांलायदों, बर'जों बर'सो बुदलायदों, एगेन्स्ट जाना थानो नाङा। दिनै नांलायदोबा गाबोन लोगो जाफिननांगो। बिसोर मोनसे अनलायनाय संसार होननाय जायो आरोना। दा ससियेल मिडियायाव बिथांमोना रिल्स बानायो, नांलायो खमलायो देखायो। बेखौ लानानै गोबां मानसिया मोजांबो मोनो गाज्रिबो मोनो। दा अनलायनायखौ नुना मोजां मोनलायबाय, मानो होनबा बिसोरो अनलायफिनबाय होननानै। सोरबा सोरबा गाज्रि मोनो जानांगौ। दा गाज्रि मोननायखौथ' जेबो बुंनाङा। बिसोरो गुबुननि संसार जानायखौ मेगन देरनायसो। जाय मानसिया मोजां संसार खालामबाय थादों बेखौ मेगन देरनाया बिसोर गुबुनखौ नायनो हाया। बेफोरबायदि बुंखायो आं डाइरेक्ट। दा रामा सासे ब्रादारा कनजिता आरो कनजितानि फिसायनि बागै मा बाथ्रा बुंदों आं बेखौसो आपडेट लाना फैदों। आं मोनबो बुंनो थाखाय भिडिअ लाबोयाखै, बेखौसो आं आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना मा बुंनो गोसो फार्स्टआवनो बुंग्रोबानो जाबाय। दा गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफोरा चेनेलाव गोदान दानो थाबनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना हो। ओमफ्राय बे ब्रादारखौ मा बुंनो गोसो नोंथांमोना बुं। बे ब्रादारनियाबो गाज्रि जाया, बुंनायफोरा जोबोद राइटआनो जायो। आं मोजां मोनो। ब्रादारा सेंग्रासो दै, दाबो हाबा जायाखै। सोरबाफोर फसायदोंबा दाबो लाजागोन आरोना। रामा ब्रादारा जोबोद रिकुवेस्ट खालामहरो, हिन्जाव नायनांगौमोन हिन्जाव नांगौमोन होननानै। दा सोरबा गोसो थोदोंबा बुंना लाबानो जाबाय, नङा होनबा? मालाय बिसोर पलि गेमिं खालायो ना फ्रि प्लान खालायो, जोंहा बुंनो सोर? मा दरखार दं गुबुननि संसाराव हाबनानै गुबुननि खोन्थाखौ रायलायनो, गुबुननि बाथ्राफोरखौ सावरायलाबायनो? मा गोरोज गोलैदों? हेलो गाइस, वेलकम टू माय यूट्यूब चैनल रामा औवारी एंड फेसबुक पेज रामा औवारी। तो होमबा आं दिनै सोरनि खोन्थाखौ रायलायगोन नोंथांमोनाथ' मिथिखादों ना। कनजिता दैदेन आरो दैदेननि हिन्जाव आरो कनजितानि हौवा ससियेल मिडियायाव दा ट्रेन्डिंआव सोलिबाय थानाय किसुमान कन्ट्रभार्सिफोरा बेफोरनि जिम्मेदारिया सोर? बेफोरनि जिम्मेदारिया सोर? बेफोरनि जिम्मेदारिया जों जाम्बा जों जागासिनो दङ। बिसोर जाम्बा नङा, बिसोर सियान। बिसोरो सियानखायनो दिनैसिमबो बेफोरबायदि खालायनानै जौगागासिनो दङ। गेजेर खन्दआव माबा मोनसे जानानै थांदोंमोन आरो गेजेर खन्दआव आरो माबा मोनसे मोजां खामानि मावदोंमोन, बेयाव रायजोफोरा सापर्ट खालायदों, आं बेखौ एक्सेप्ट खालायदों आरोना। नाथाय बिनि उनाव बिसोरनि खोन्थाफोरखौ लानानै बिसोरनि किसुमान न'नि जिथु परिस्थिति, जिथु माने दा ट्रेन्डिंआव सोलिगासिनो दं काहिनिफोरा, बेफोरखौ लानानै जों किसुमान बुहुत जोंनि गेजेरावनो एकदमबारे दावराव दावसि आरोना। मानो खालायनांगौ, मानो जानांगौ, मानसिफ्रानो गाज्रिखा, बिबोखौबो गाज्रि होनो बिखौबो गाज्रि होनो। आरे नोंसोर फार्स्टआवनो मिथिनांगौमोन। नोंसोर बे खोन्थाखौ जों बे खोन्थाखौ ना आं बारे बारे बुंबाय थायो दे, आं सम सम बुंबाय थायो। किसुमान इउटुबारफोरनि खोन्थाखौ आं सम सम बुंबाय थायो। मानो बुंनांगौ जायोना, आं किसुमान खोन्थाफोरखौ आंबो मोजाङै मिथियो। किसुमान खोन्थाफोरखौ ना आंबो मोजाङै मिथियो मानो थाखाय बिसोर बेफोरबायदि खालायो। खोनासं, दा बिसोरो दाथ' नोंथांमोना रुबुरु नोंसोरनि मोखाङाव दा मोगा मोगि जाना दं काहिनिया, नंगौना नङा? दा नोंथांमोननि मेगन सिगाङाव दा रुबुरु मोखांजों मोखाङाव बे काहिनिया जागासिनो दं। बिसोरनो खालायगासिनो दं काहिनिखौ। बिसोरनो खालायगासिनो दङ। फार्स्टआवथ' पाब्लिकफोरा बुंदोंमोन कनजिताया गाज्रि आरो दैदेनाबो गाज्रि, बेफोरबायदि बुंदोंमोन। ओमफ्राय उनाव कनजितानि हौवाखौ सापर्ट खालायदोंमोन गोबां मानसियानो। ओमफ्राय थाङै थुङै मा जाखो काहिनि? थाङै थुङै मा जाखो? जाम्बाखौ सोरखौ बानायखो? जाम्बाया सोर जाखो? जाम्बायाथ' जोंसो जाबायलै। जाम्बायाथ' जोंसो जाबाय।
जों बै समावनो मिथिनांगौमोन जेब्ला बिसोरनि बिसोरनि न'खरनिफ्राय मोनसे मा होनो मा भाइरेल जादों मा होनो कल रेकर्डिं भाइरेल जादों बिसोरनि न'खरनि खोन्थाखौ कनजिता मोननि न'खरनि खोन्थाखौ लानानै थारमाने मोनसे कल रेकर्डिं माने भाइरेल जादों बै समावनो जोङो मिथिनांगौमोन जे बिसोरनि माबा मोनसे प्रि प्लान दं प्रि प्लान बेखौ बुङो प्रि प्लान प्रि प्लान क्रिएटेड स्टोरी क्रिएटेड स्टोरी प्रि प्लान जेरै पलिटिशियानफोरा पलिगेमिं खालायोना पलिटिक्सआव जेरै पलिटिक्सआव जेरै पलिगेमिं खालायोना थिग बेफोरबायदिनो किसुमान जोंनि मानसिफोरा जेरै फिल्मफोराव जायोना जेरै फिल्मफोराव राइटार थायो डिरेक्टर थायो एक्टर थायो एक्ट्रेस थायो थिग बेफोरबायदि बिसोरनि दा काहिनिया बिसोरनि काहिनिया मोनसे फिल्म बायदिसो बुंनानै थाङोबा मोनसे फिल्मानो आरो नाथाय बे फिल्मनि गुटे समस्त राइटार डिरेक्टर एक्टर एक्ट्रेस विलन साफा बिसोरनो क्रिएट खालायनाय बेफोरखौ बिसोरनो क्रिएट खालायनाय पाब्लिकखौ थारमाने जोंनि पाब्लिकखौ मिथिखायो जे जोंनि पाब्लिकआ एसे इमोसनेल होननानै जोंनि मानसिया एसे सोरनिबा न'खरावनो माबा मोनसे जायोबा एसे इमोसन जायो जोङो इमोसन जानानै सोरबा मा खालायो मोजां गाज्रि कमेन्ट हरो जाहा था शेयार खालायलाबायो जाहा था लिरहरो जाहा था भिउस होलाबायो दा बेफोराव सोरनि लस जादों दा बेफोरखौ नायनो थाङोबा सोरनि लसआ जोंनिसो जों बायदि जाम्बा पाब्लिकनि लस बिसोरनि जेबो लस नङा आरो जोंनि पाब्लिकनि गेजेरावबो ओरैबायदि गोरों मानसिफोर दङ बे गोरों मानसिफोरा किसुमान खोथाफोरखौ मिथियो बेखायनो जाहा था खोथाफोरखौ बुङा नाथाय जों जाम्बा मानसिफोरा बांसिन बेफोरबायदिखौ जों गुरुत्त होयो जिबायदियाव जों गुरुत्त मालाबाबो होनाङा दाल' नङा सिगांनिफ्रायनो मोनगासिनो दं बेफोरबायदि काहिनिफोरखौ दाल' नङा सिगांनिफ्रायनो गोबां मोनगासिनो दङ एनिथिं एमजेखौबो आं बुंदोंमोन एनिथिं एमजेनि सायाव भिडिअ लाबोनायखौबो नोंथांमोना गोबाङानो नायदों बा नायाखैबो बुंजायो आरोना आं बै समनिफ्राय बुंदों जुदि बिसोरनि गेजेराव जुदि इफोरबायदि जामारथारदोंबा जोङो एसे साननानै नायग्रोनि एसे बिजिरनानै नायग्रोनि आरो जुदि बिसोर इफोरबायदि खालायनो गोसो गैयामोनबा गावसोरनि न'खरनि किसुमान खोन्थाफोरखौ गावसोरनि जितु न'खरनि प्राइभेसि खोन्थाफोर जितु माने प्राइभेसि बेखौ मालाबाबो पाब्लिश खालाया बिसोरो जेरै जोंनि न'खराव दावराव दावसि जाबा जोङो मालाबाबो पाब्लिश खालाया थिग बेफोरबायदिनो बिसोरनि न'खरावबो जुदि एकदम अरिजिनेलि जुदि बेबायदि दावराव दावसि जामारदोंबा बिसोर मालाबाबो पाब्लिश खालायनाय नङा मिथिबाय बिसोरो जोंनि पाब्लिकखौ बेफोरबायदि खालायनो थाखायनो गुलाय गुजायनो थारमाने बेफोरबायदिनि थाखायनो बेफोरबायदि खालायनानै भिउस लाबोनो थाखायनो बैफोरबायदि ड्रामा क्रिएट खालामदों आरोना बेफोर मोनसे ड्रामा माने नाटक प्रि प्लेनिं गेम होनगोन पलिगेमिं होनगोन क्रिएटेड स्टोरी होनगोन नोंथांमोना बबेखौ बुजियो आरो दा बेफोरजों थारमाने लसआ सोरनि आरो फायदाया सोरनि लसआ सोरनि लाबा सोरनि दा जों पाब्लिकनिसो लसआ सोरनि पाब्लिकनिसो बिसोरनिथ' नङा मालाय बिसोरथ' मालाय भिउसनिफ्राय भिउसनिफ्राय बिसोर आर्निं खालायगासिनो दङ रेभिनिउ आर्निं खालायगासिनो दं बिसोरो रेभिनिउ जेनेरेट खालायगासिनो दं बेफोरबायदि खालाय बिसोरो रेभिनिउ जेनेरेट खालायगासिनो दङ बे रेभिनिउ जेनेरेट खालायनायजों बिसोरो गावसोरनि साननायफोरखौ पुरन खालायगासिनो दङ जितु माने बिसोरनि माने साननाय जितु माने बिसोरनि हबि जाहाथे बिसोरनि हप बेफोरखौ बिसोरो दा फिलआप खालायगासिनो दङ बेफोरखौ थारमाने बिसोरो पुरन खालायगासिनो दङ आरोना बेफोरखौ लागासिनो दङ बिसोर गोसो मथे बेफोरजोंनो खालायगासिनो दङ होमबा दा साननानै नाय लसआ सोरनि बेनिखायनो जों सब प्रत्येक माबाखौनो ना इउटुबारफोरनि प्रत्येकटु जोङो खोन्थाफोरखौनो जे जों लानांगौ बा नंमारथारगौ बेखौ जों साननाङा एसे सानग्रोनानै नायनांगौ एसे गोबाव सम लाग्रोनांगौ थाबनो ओरैनो इमोसन जाबा जाया जों ओरैनो जाहा था ओरैनो कमेन्ट पास खालायबा जाया अधिकारा बयहाबो दङ बुंनायनि अधिकार दङ कमेन्ट होनायनि अधिकार दङ नाथाय एसे सानग्रोनायलाय जों गावजों गावनो मानो बेफोरबायदि जालायबाय थायो जोंनाबोथ' एसे साननो हानाय दंना बयहाबोथ' साननो हानाय दङ साननो हानाय बुजिनो हानाय दङ जोंना जेरै साननो हानाय थानानैबो साननो हनो हानाय थानानैबो जोङो दिनैसिमबो बेफोरबायदि मानो गोदोसोनानै थानायफोरबायदि मानो
बेखिनिसै नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दा जास्ट आपडेट आरोना बेयो जेबो सिरियासलि लानो नाङा कनजिता सिस्टार मोननिसिम बेखौनो बुङो ओमफ्राय बानायलांबाय था भिडिअखौ बानायलांबाय था हौवा हिन्जाव सानैजों फेमास जाखाबाय भिडिअखौ बानायलांबाय था मोजां बानाय आरोना गाज्रिखौ नङा मोजांखौ बानायबाबोलाय सोर मोजांखौ नुनो न' गाज्रिसो नुखायो दानि जुगाव मोजां खामानि मावग्राखौबो रायखोमा जानायसो जोङो खोनानो मोनो दा बेनिखायनो आङो बुङो सोरबा एगेन्स्ट जाना थायोबा थागोन सोरबा गाज्रि नोजोरजों नायोब्ला नायगोन निजेनि खामानिखौ निजे मावलांबाय था गुबुना मेगन देरनाबो जेबो मोनखाया बियो दा मेगन देरनायफोरासो थालांबाय थागोन जाय मानसिया मेगन देरजादो बिसो साक्सेस जालांबाय थागोन बेनिखायनो गावनि हास्थायनायखौ मावफुंजोबागौमानि मानसिया नेंनो नाङा गावनि हास्थायनायखौ मावफुंजोबनानैसो मानसिया नेंनानै थायोब्ला थाजागोन दा साक्सेस जायागौमानि नेंना थायोब्ला जोङो जानाय नङा बेनिखायनो जोङो सोरबा रायखोमानायजों लोगोसे सोरबा बुंखोमानायजों लोगोसेनो जों खामानिखौ मावलांबाय थानांगोन अब्लासो जोङो साक्सेसआ जानो हागोन नालाय बेनिखायनो रिल्स बानायो कनजिता सिस्टारमोनाबो बानायबाय था बानायनाङा नङा बानायबायानो था मोजां रिल्स बानाय मोजां भिडिअ बानाय अब्लानो साक्सेसआ जाफुंगोन आरो जाफुंखाबाय बैफोरबायदि दा बेनोसै जेबो गोरोन्थियाथ' गैया रावनिबो आं बुंनो सानो हौवा हिन्जाव सानैबो अनलायना थाबानो जाबाय नांलाय खमलाय खालामबाय थानो नाङा अनलायनानै संसारखौ मोजाङै जाबानो जाबाय आरोना अके लोगोफोर अब्ला भिडिअआ फोजोबनाय जाबाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन मा बुंनो गोसो कमेन्टनि गेजेरजों बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायदो खनसे फिन खेब बुंहरफिनब्लानो जाबाय आरोना कमेन्टखौ आं रिप्लाय होगोन आरोना दे बाय